खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बिटिसि बिसायख'थिया जेसेबां खाथि सफैदों एसेबांनो हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथांनि सायाव बाथ्रा बुंनाय आरो बिथांनि सायाव गोबां माने अजद लाबोनाया बारानिफ्राय बारा जाबोदों आरो बे समाव बर' हारिनि साफ्रोमबो दैदेनगिरि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा मिथिगौदि थांनाय 2020 मायथाइयाव 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाराव बर' हारिनि गेजेराव थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों गोबां माने दफा लानानै फैदों आरो बे दफाखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिटिआर गोजोन गोरोबथानि मैखोम एबा गाहाय सागानगिरि प्रमद बर' बिथाङा दफाफोरखौ बिटिआरनि जा दफा दं बे दफाफोरखौ मावफुंनो थाखाय इन्टारेस्ट गैया होननानै बे समाव बाथ्रा बुंदों हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनोब्ला गोबां मानि दफा दं नाथाय गोसो गैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि जा दफा दं आरो बिटिआरनि जाबायदि खामानि दं मावनो गोनां बे खामानिफोरखौ मावनो थाखाय इन्टारेस्ट गैया एबा गोसो गैया होननानै अजद खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा जेराव नोंथांमोना मिथिगौदि आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ मोनफा मावफुंलांनो थाखाय हर सान खामानि मावदों गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरजों सावरायहोदों लोगो हमहैदों बर' हारिनि माहारियारि आफादफ्राबो बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ आखरै आखर जाफुंहोनो थाखाय एबा मावफुंनो थाखाय खामानि मावबाय थादों थेवब्लाबो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव फैबाय थानाय बिसायख'थिखौ नोजोर होनानै बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा प्रमद बर' बिथांनि सायाव गोबां मानि बाथ्रा बुंदों आरो बे 5 बोसोराव बिटिआर सरकार थामहिनबा इउपिपिएल सरकारा जेबो मोनसेबो मावफुंनो हायासै होननानै अजद खालामदों दानिया फैदो बिदिब्ला आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव हाग्रामा महिलारि बिथाङा माबायदि अजद खालामदों आरो फैबाय थानाय समाव एबा फैबाय थानाय जा बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थिखौ लानानै माबायदि सांग्रां जादों आरो माबायदि सरकार दानायनि थाखाय हर सान सिमां सुजुदों हाग्रामा महिलारि बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि 5 बोसोर चलायसे आज 5 बोसोर कमप्लिट हल आज 27 জানুয়ারি তো যেন হোক प्रमद बर'ई जेनेका কথা দিছে সেইটোতো কৰিবই পৰা নাই আৰু সি কৰা মানুহ নহয় কৰিব ইচ্ছা থাকিলে বহুত কাম কৰিব পাৰিলে হয় সি ইচ্ছাই নাই সি বিটিচিটো বিক্ৰী কৰি পেলাই খাই আছে কথা সেইটোৱে আজি সাজাৰ বৈঠকত কি আলোচনা হ'ল আপোনাৰ লগত আমাৰ আজিৰ বৈঠকত এনে যোৱা 19 তাৰিখ আৰু 20 তাৰিখত যিটো দুদিনীয়া কাৰ্যসূচী লৈ পেলাই যিটো ট্ৰাইনিয়েল কনফাৰেন্স হৈছিলে ইয়াত যিখিনি ৰেজুলেশ্যন পাছ কৰিছিলোঁ সেইটোকে আমি স্ক্ৰুটিনাইজ কৰিছে আজি আৰু নতুনকৈ আমি আজি এই 10 ফেব্ৰুৱাৰী যিটো অবজাৰ্ভ কৰা হ'ব আমাৰ দলৰ পৰা সেইটোকে আমি ডিষ্ট্ৰিক্ট ৱাইজ কৰিম বুলি আমি আজি ডিচিশ্যন লৈছে আৰু বিটিচি একৰ্ডে আৰু আমি দুটা কমিটি বনাইছোঁ একটাটো হ'ল কেণ্ডিডেটবিলাকক ঠিক কৰিবৰ কাৰণে 2025 নিৰ্বাচনত কেণ্ডিডেটবিলাকক ঠিক কৰিবৰ কাৰণে স্ক্ৰুটিনি কমিটি 5জনীয়া আৰু একটাটো হ'ল 2025 যিটো নিৰ্বাচন বিটিচি নিৰ্বাচন ইয়াৰ মেনিফেষ্টো ঠিক কৰিবৰ কাৰণে এনেকুৱা আমি ৰেজুলেশ্যন পাছ কৰিছোঁ সেইখিনি 2025 বিপিএফে গঠন কৰিব বিপিএফে চৰকাৰ গঠন কৰিব এইটো ফাইনেল